रिकभारि बारहागौ। गियान सानस्रि मोननैजों मोनसेल' जानानै इन्द्रिय जोंनि देहा सोलेरखौ, जोंनि रिपुफोरखौ जों मा नांगौ सामलायनांगोन होननानै बुंदों। नङाब्ला जोंनि इन्द्रियफोरा माबा रिपुफोरा बारि बारो, देहानि अंगफोरा मेगनजों नुबानो नांगौ नांगौ, आखाइजों हानबानो नांगौ, खुगाजों मोनबानो जानो नांगौ, बेफोरबायदि जोंनि इन्द्रियफोरा मा बारि बारो। आरो बेनोसै सुबुंफोर, गुरु गसाइनि महिमा बुंबाय आं नोंसोरनो गुबैथि बाथ्रा बे गमा। बेखायनो नोंसोरबो गुरु खान्थि फालिदो, नोंसोरनि जोनोम जिउखौ जाफुंसार होदो। रगबाय सिबिसाफोराबो सोमोना नायना थाबाय। दानिया खोनासंगियाननि बोसोन बुंनाय नायदो बाथौसाफोर, बाथ्राखौ मोजां सानना मा एसे मिथिनो गोनां गुरु गसाइनि महिमा। धोरोमाव गुरु फुजिनो नांथारगौ मिथि, गुरु फुजियाब्ला सिबिसाया जाखाया गोथोंथि। बेखौनो सिनाया नुजाया, नाथाय गसाइनि मोन्दांथि सिबिसाया मोनो। जेरै बारखौ नुवा, बार बारनायखौ मोनदाङो। इसोरा रावखौबो रायदावा आरो फोरोंनानैबो होफैया। गसाया नुवाथारि, रावखौबो सिनायाबो नुजायाबो, रावजोंबो नुजाया, नाथाय गसाइनि मोन्दांथि सिबिसाया मोननो हायो होनदों। आरो जेरै बारखौ नुवा, बार बारनायखौसो मोनदांनो हायो, बिदिनो इसोरा दंना गैया बेखौ सिबियारिया हमदांनो हायो होननानै बुंदों।